नोंथांखौ आंनि I.B.Gospel इउटुब मिनिस्ट्रियाव खनसेबाव बरायबावबाय। लोगोसे आंनि I.B.Gospel इउटुब मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आंनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम आरो आंनि जायफ्रा साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम। गुड फ्राइडेआ जोंना जोबोद खाथि सौफैथारबाय जे 10 एप्रिलयावनो जोंहा जागोन। नाथाय बोथोरा जोबोद गरम। गरम माने बे बेमारनि बेबायदि कर'ना भाइरासनि दावराव दावसि बेखौसो आं बुंनो थांदों। नाथाय बे बेमारनि दावराव दावसि समाव जोङो बोरै खुंनो नागिरदों, बोरै सानदों, मानसिफोरा मा सानदों, सोर माबायदि बिबुंथि होनो लुबैदों बे बेलायाव आं बेखौ नोंथांमोननिफ्राय कमेन्ट लुबैदों। जे जोंबो सानदोंमोन सिगाङावनो जोङो जोंनि चार्चआव डिकन बर्ड मिटिं जोङो जदों आरो जनानै जोङो आलासि सायख'खाबायमोन। आलासिया जोंना एसे गोजाननिमोन, नाथाय जोङो दा बे आलासिखौ केन्सेल खालामथ'वाखै। अब्लाबो जोङो सावरायगोन, सावरायनायनि उनाव जोङो मा खालामनाय जायो बेखौ जोङो नायगोन। नाथाय गुबुन आंनि ख्रिस्ट' लोगो नोंथांमोना नोंथांमोननि चार्चआव माबायदि सानदों आं मिथिमोना। बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरोब्ला मोजां जायो, जाहाथे आंबो नोंथांमोननि साननाय हास्थायनाय, नोंथांमोननि चार्चआव माबायदि खालामनो नागिरदों बे गरम सिटुवेशननि समाव बेखौ आंबो बुजिनानै मोनो। आरो आंनि बे चार्चआवबो आङो सिन्था खालामनानै मा खालामनाया गाहाम जागोन बेखौ सानदांनानै मोनो। दानिया आङो जोंनि चार्चनि मुं लोगोसे बिनि डिटेल्स, एड्रेस गासै डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों, जाहाथे नोंथांमोना मिथि मोनो। जोंनि चार्चआ जाहैबाय गोजोन बेप्टिस्ट चार्च, लोखि बाजार खाथियाव, जे पाठसालानिफ्राय जों साहा जे लामा भुटानखै थांनाय लामाजों सिदायै फैबाय थानानै लोखि बाजार मोननाय लोगो लोगो बेवहाय जोंहाय सोनाबखै, लोखि बाजारनि सोनाबखै नाहरबानो नोंथांमोना नुहुरगोन। बेयो गोजोन बेप्टिस्ट चार्च लोखि बाजार होननानै जोङो लिरनाय जायो। नाथाय गुगोल मेपआव नोंथांमोना नागिरबा मोनगोन गोजोनपुरि बेप्टिस्ट चार्च होननानै। गुगोल मेपआव गोजोनपुरि बेप्टिस्ट चार्च होननानै नोंथांमोना नागिरबा मोनगोन। नाथाय जोंनि आसलि नामा जाहैबाय गोजोन बेप्टिस्ट चार्च एट लोखि बाजार, लासो खामार दैसा, पिन नाम्बार 781330। जोंहा गासै 199 मेम्बार्स दङ, उन्दै गेदेर, बाप्टाइज्ड, आनबाप्टाइज्ड, गथ' उन्दै गोरलैनिफ्रायनो लानानै गासै बे बोसोरसिम 199 मेम्बार्सफोर जोङो मोननो हायो। बे समाव जोंहा 199 मेम्बार्सफोरा जोंनि चार्चआव दंथ'यो। बिनिनो खायसे खायसेया गुबुन जायगाफ्राव दंहैयो आरो खायसे खायसेया न'आवनो दङ। दाथ' सिटुवेशननि गेजेराव बयबो न'आवनो दङ। सिटुवेशनजों मोगा मोगि जानायखाय स्कुल कलेजफ्राबो बन्द' जाजोबना दङ, बेनिखायनो बयबो न'आवनो दङ। आरो बेबायदिनो दा सिटुवेशन समाव जोङो मैयानि सानसे आरो थांनाय सप्तानि सानसे जोङो लामा खाथियाव जानायलाय जोङो पुलिसफोरनि बेबायदिनो डिस्टार्बफोरखौ एसे साननायनि गेजेरजों, जिहेथु गभर्नमेन्टआबो कमप्लिटलि बन्द' खालामनो होदों बुरजा मानसि जमा जानायखौ, बेनिखायनो जोङो गभर्नमेन्टनि जे रुल्स बेखौ रेसपन्ड होनायजों जोङो बन्द' खालामनाय जादों। अब्लाबो जोङो इसोरखौ सिबिनायखौ जोङो नागाराखै। जोङो न'आव थानानैनो जोङो इसोरनियाव आर'ज खालामदों, जोङो मेथाइ रोजाबदों, जोङो इसोरखौ खुलुमदों, गाव गावबागाव न'आवनो जों बेबायदि खालामदों। दानिया आङो जोंनि बे चार्चआव माबायदिहाय इसोरखौ खुलुमनाय हाबाफारिया सोलिबाय थायो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एसे फोरमायनो नागिरदों। जोङो बेबायदिनो रबिबाराव जोङो सानडे वर्शिप सार्भिस जोंहा जायो। जोङो 10थानिफ्राय जोंहाय 12थासिम बे सानडे मर्निं वर्शिप सार्भिसा सोलियो। आरो बेबायदिनो बिनि उनाव 12थायाव बायनानै जोङो न'आव फैयो। आरो जोंहा मोनसे बेलासियाव इभिनिं वर्शिप सार्भिस दंबावो। बेयो जाहैबाय 4थानिफ्राय ओजोंहाय अनवार्ड्स ओजोंहाय जालाङो। बेसेबांहालागै थाब जोबो जों बेखौ खालामो। जे बेबायदिनो बे रबिबाराव मोननै सार्भिस जोंहा जायो। बेबायदिनो बिनि उनाव जोङो बुधबाराव मोनसे प्रेयार सार्भिस खालामो बेलासियाव, बेबो 4थासोनिफ्रायनो जोङो जायो।
जे बेयाव जों जास्ट अनलि आरज सार्भिस जोङो खालामो बे आरज सार्भिसाव जोङो आरज प्रेयार पइन्ट जोङो कालेक्ट खालामनानै जों बे प्रेयार पइन्टनि सायाव जोङो आरज खालामो बिनि उनाव जोङो चार्च बे वर्शिप सार्भिस बे प्रेयार सार्भिसखौ जोङो फोजोबो आरो बिनि उनाव जोंहा जे शुक्रबार बे शुक्रबाराव महिलाफोर आइजो आफादा बेवहाय गिर्जा खालामो बेलासि समाव बिसोरो वर्शिप सार्भिस खालामो खालामनाय हाबाफारि हिसाबै बे शुक्रबाराव बिसोरो वर्शिप सार्भिस लायो आरो बिनि उनाव जोंहा सुनिबार सफैयो सुनिबारावबो बेलासियाव जे इयुथफोर सेंग्रा सिख्ला फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जे जोङो चान्स होनाय जादों जे बिथांमोनाबो सुनिबाराव गिर्जा खालामनांगौ बिथांमोनहा सुनिबाराव गिर्जा खालामो बेबायदिनो बेलासि समाव आरो जोंहाय जा रबिबार फैफिनलायबाय बेबायदि जोंनि वर्शिप सार्भिसनि जे हाबाफारि आरोबाव जोङो खनफ्रोमबो मासाव मोनफ्रोमबो मासनि जोबथा सुनिबाराव जोङो बयबो फास्टिं थायो आरो बे फास्टिं थानानै जोङो आरज खालामो इसोरनियाव आरो बेवहाय जोङो माखासे बेमारिफोरनि आरज पइन्ट जोङो खालामो बेबायदिनो जोंनि हादरफोरनि थाखाय जोङो आरज खालामो हादर दैदेनगिरिफोरनि थाखाय जोङो आरज खालामो सरकार सालायगिरि बिथांमोननि थाखाय बेबायदिनो जोङो आरज खालामो जाहाथे बिथांमोना बे पाब्लिकखौ मोजां बयखौबो समान नोजोरजों नायनानै जे हादरखौ दैदेनलांनो हायो हादरा जाहाथे सान्थि गोजोन जालांबाय थायो बेफोरनि थाखाय जोङो आरज खालामो आरो जोङो बेबायदिनो स्पेसियेलि जोङो बेमारिफोरनि थाखाय जोङो आरज खालामो आरो बिनि अनगायैबो बे फास्टिं थानाय समाव जायफोर बिथांमोना फैबाय फास्टिंआव फैनानै दंफैयो आरो आरज खालामनो थाखाय बिथांमोना हयथ' आरज पइन्ट लानानै फैयो दा बिथांमोननोबो जों चान्स होनाय जायो गाव मा आरज पइन्ट लानानै फैदों बेखौ जे बुंथिनो होयो आरो बे प्रेयार पइन्टफोरखौ लानानै जोङो बे फास्टिंआव आरज खालामो दा बेबायदिनो जोङो सानसे जोङो फुंनिफ्राय लानानै जोङो बेलासिसिम जोङो फास्टिं प्रग्राम खालामो आरो बेबायदिनो जोङो आरज खालामनानै जों बेलासियाव फास्टिं प्रग्रामखौ फोजोबो नाथाय बेवहाय आं नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना सोरबा माबा मोनसे बै समाव गोब्राब जे सुनिबारनि मोनफ्रोमबो मासनि जोबथा सुनिबाराव बे फास्टिं समखौ नोंथांमोना आं दिनै खिन्थानायजों लोगोसे गोसोखाङोब्ला बे समाव नोंथाङा गोब्राब सिचुवेशनाव दङब्ला नोंथांमोना जोंनियाव आरज खालामनो खावलायहरनो हागोन दा बेखौ आङो नि सिङाव होजानाय जे स्क्रिननि नाम्बार बे फन नाम्बाराव नोंथांमोना आरज पइन्ट खावलायहरनो हागोन लोगोसे आंनि बे कमेन्टआवबो नोंथांमोना आरज खालामनो खावलायहरनो हागोन कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनो हागोन बे कमेन्ट बक्सनि नोंथांमोननि प्रेयार पइन्टखौ आङो बे फास्टिं सार्भिसाव आङो आरज पइन्ट हिसाबै फोरमायनानै होगोन जाहाथे जों बयबो आरज खालामनो हायो आरो नोंथांमोननिसिम आङो खावलायबावनो लुबैयो जे जोंनि वर्शिप सार्भिसफोराव सोरबाफोर बिथांमोना गोजाननिफ्राय फैनानै माब्लाबाफोर जे जोंनि एरियायाव फैदोंब्ला नोंथांमोना जोंनि गिर्जायाव हाबनानै इसोरखौ बाख्नायफैनो हागोन नोंथांमोना सोरनावबाफोर आलासि जानो फैदोंब्लाबो नोंथाङा ओरैनो रबिबार समखौ आद्रि खालामाजासे जोंनि बे चार्चआव जोंनि बे गिर्जायाव फैनानै इसोरखौ जेबो टेनसन गैयाजासे नोंथांमोना बाख्नायफैनो हागोन नोंथांमोनखौ आङो अरायसम बरायो जे जोंनि बे गिर्जायाव फैनानै इसोरखौ खुलुमफैनो थाखाय नोंथांमोननि थाखाय दरजाया अरायसम खुला नोंथांमोना फ्रिलि फैनानै इसोरखौ बाख्नायफैनो हागोन दानिया आङो सुंद'यैब्लाबो एसेब्लाबो आङो चार्चनि हिस्ट्रिकेल एसे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों जे बे चार्चआ खननै सावजाबाय बे 1994आव खनसे सावजादों बेनिफ्राय आरो 2006आव खनसे सावजादों जेब्ला समाव सावजायो अब्ला समाव जे बे ख्रिस्टियानफ्रा बे मण्डलिनि ख्रिस्टियानफ्रा गोबां खस्थ' सैसोनांदों गुबुन जायगाफ्राव खारनानैबो थाहैनांदों आरो बेबायदिनो गोबां पारसिकिउसन मोननांदों दाउ अमा जाजादों बेबायदिनो गोबां गाव गावनि मुवा बेसादफोरखौ खोमानानै लानांदों नस्थ' खालामनानै लानांदों बागाननि फिथाइ सामथाइ जालांजाजोबदों बेबायदि जोङो सिचुवेसन भुगिनानै फैनांदों आरो दा बेबायदिनो बे सिचुवेसनखौ जोङो भुगिनानै फैदोंब्लाबो जोङो बेवहाय इसोरा जोंखौ खोख्लैसोनानै दोनाखै जोंखौ गावनो फसंनानै दोनफिनदों
जे सिगाङाव जोंहा गेजेरजों इन्जुरनि ओरैनो बेराफोरमोन, थिंनि ओरैनो बानायनायमोन, जास्ट टेम्परारिफोर बायदिमोन। जेब्ला समाव जे सेकेन्ड टाइम सावजानाय 2006आव बे सेकेन्ड टाइम सावजानायनिफ्राय जोङो इसोरनि अननायाव आरो जोङो गंसे मोजां गिर्जा न' जोङो लुनानै लानो हादों पाक्कानि। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। दा बेबायदिनो जोङो बे मण्डलिनि बे चार्चनि माखासे फोथायारिफ्रा गोग्गोम इसोरखौ गियो आरो बेबायदिनो इसोरखौ मोजाङै गिनानै थानायखाय जों हाजार सिटुवेसन फैब्लाबो जे जोङो बेवहाय इसोरखौ बाख्नायबाय थानो हादों जे इसोरा जोंखौ बेबायदि लाखिबाय थादों। बियो इसोरनि अननाय, बे इसोरनिनो जोंखौ गाबथानो होनाय बेबायदि जोंनो होदों। बे मण्डलिखौ जों गायसनाखै आरो बे मण्डलिखौ जोङो फसङाखै, बेखौ इसोरानो गायसंदों आरो इसोरानो फसंनानै दोनदों। बेनिखायनो बे मण्डलिया हाजार बारहुंखाफोर फैब्लाबो बायनाय नङा, मानोना इसोरा लोगोसे दं, मानोना इसोरासो बेखौ गायसंनाय, जों बेखौ फोथायो। आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्राया नैबियो जे जाय बिथाङा 1994आव जोंनि बे चार्चखौ सावदोंमोन, जे बिथां मुङा जाहैबाय मदन नार्जारी। जे बिथां मदन नार्जारीया जे गाव बे गिर्जाखौ सावदोंमोन, नाथाय दायो बिथाङा जोंजों इसोरखौ मोननो हाबाय, जिसु ख्रिस्ट'खौ बिथाङा नाजावबाय। बेयो मोनसे गिदिर सोमोनांथाव बाथ्रा आरो मोनसे टेस्टिमनि बियो जोंनि थाखाय जोंनि थाखाय एकदम सोमोनांथाव बाथ्रा जानानै फैदों जे जिसु ख्रिस्ट'नि गिर्जा न'खौ जे जों खुलुमग्रा गिर्जा न'खौ बिथाङा सावदोंमोन, नाथाय मा जाखो जे सासे गिर्जा न' सावग्रा बेक्तिया बिथाङा जोंजों फैनानै ख्रिस्टियान जाफैदों। दा बे खोथाया जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद सोमोनांथाव आरो रंजाथावबो बेबायदि जानानै फैदों। दा नोंथांमोननो आं बेखौबो फोरमायनाय जाबाय। दानिया आङो एड्रेसखौ खनसे नोंथांमोननो फोरमायनानै होफिननो नागिरदों। गिर्जानि मुङा जाहैबाय गोजोन बेप्टिस्ट चार्च एट लोक्षि बाजार एबा नियार लोक्षि बाजारबो नोंथाङा माबानो हागोन। बिनि उनाव प्लासआ जाहैबाय खामार दैसा 781330 पिन नाम्बार। पाठसालानि साहाजों जे 127E नेशनेल हाइवे भुटानाव थांनाय लामाजों 25 किल'मिटारसो साहा फैब्लानो जे लोक्षि बाजार बेखौ मोनगोन आरो बे लोक्षि बाजारनि सोनाबहा नाहरब्लानो नोंथांमोनहा गिर्जा न'खौ नुहुरनो हागोन। जोबथारनायाव आङो आंनि सिनायथिखौ नोंथांमोननो होनो नागिरबाय। आंनि मुङा इसहाक बसुमतारी, जे आङो दा प्रेजेन्ट अबस्थायाव बे गोजोन बेप्टिस्ट चार्च लोक्षि बाजारनि प्रेसिडेन्ट जानानै दंथ'यो। बोसोरनै सिगाङाव आङो बोसोरनैनि थाखाय नेहाथारि हिसाबै मावबोखांबाय, नाथाय नैबे 2020 बे मायथाइयाव आरोबाव गोदानै प्रेसिडेन्ट हिसाबै बे चार्चआव सायख'जादों। जे नोंथांमोननि थाखाय आङो नोंथांमोननियाव आर'ज खावलायो जाहाथे आङो बे चार्चखौ मोजाङै आरोबाव बे आंनि टार्म्सखिनिखौ मोजाङै दैदेनलांबावनो हायो इसोरनि अननायजों। सैताना आंखौ जाहाथे गाज्रि प्लान लानानै जाहाथे बे गावनि खामानि मावनायाव आंखौ खोख्लैया, बिनि थाखाय नोंथांमोनखौ आर'ज खालामनो आं लोगोसे खावलायबाय। आरो लोगोसे दिनैनि बे आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आरो आंनि चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै अलाव थुनानै हो आरो लोगोसे लाइक खालाम आरो लोगोसे शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोननि थाखाय आङो गोदान भिडिअ बानायनाय बेखौ गोख्रै नोंथांनि मबाइलाव सौहैहोनो हायो। गोजोन्थों। आमेन।